हेजामारा आरती ब्लॉक बै खौजक बोरागी कामिबो दुइतरै हा कवागै तंका हिनै लुक्रगनि कक्सु जबं मारमानि यागलो थांगै नायखा आ आमसेयो आमसेनिनो एमएलए एबा हास्ते हाबनि मन्त्रि Brishaketu देबरमा ते इएम रविन्द्र देबरमा खबै हापनि सामं दानाय रक आसलो हा कवागमनि काखलाइमानि आबनो बेरायनायमानि यागलो कक्टमा थुनाय बिस्कांगो बरमगोना मन्त्रि दाक्ति दाक्तिनो लुक्रग अबहाय जंजालनि कागै मानातै याब्रि सेनाय हिनै कगरिखा जोंनि सुनाय डाइवर्सन स्कीम नायना फैमाने जोंनि एससी साहेब दङ एग्जीक्यूटिव ते एस इंजिनियर जोंनि इएम साहब दङ ओ जगह ओ जोंनि जे बैरागी गामि अब दुइतरै गामि बाय क्लाइटिं तखा गाबनो इमिडिएट नाम लिरनायनि बागैनो जों जोंनि एससी साहेब बाय कक्सालायका अब हयतो खोना सनै दं बिसिङनो सामु जेंजांनाय जाते प्रोटेक्शन तनन बागै आमरो कारिबो ओ जगह जे बोल्डारनि सिस्टेम ओ बोल्डारनि बागै जों आगिनो एस्टिमेट खायरो हजाक आमबो सेंक्शनिं जाक ताक टेंडर खांके ड्राई सीजन आबो खलायजनाय किन्तु आपातत जों वा बाय बेम्बो बाय खेयो ओ प्रोटेक्शन एरियाखै ताकलाय लाइड्रप सामु खलायनाय सर बो ब्लॉक नै बिसिं ओबो हेजामारा ब्लॉक कै चिनि वाटर रिसोर्स सब डिविजन के तो मोहनपुर कै जों जेमानसाक चिनि आम चाइना प्रोटेक्शन खायनाय बागै नायलाय दङता सब नियर सुनाई डाइवर्शन स्कीम सब जोंनि सुपरिटेंडेंट ऑफ इंजीनियर वाटर रिसोर्स जोंनि एग्जीक्यूटिव ते जोंनि एसडी ठीक